रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङाबो रेशन कार्डनि थाखाय आरज गाबदों नामा? नोंथाङा दिनै रेशन कार्ड मोननो हागोन। नंगौ, दिनै थामथि खोन्दोनि रेशन कार्ड रानगोन आरो जायफ्रा दिनै रेशन कार्ड मोनगोन बिथांमोना 1 अक्ट'निफ्राय रेशननि बेसादफोर मोनगोन। थारैनो रेशन कार्ड मोनग्रा मोनफ्रोम नखरानो 1 अक्ट'निफ्राय गोबां मुलाम्फाफोर मोननो हागोन। अन्त्योदय अन्ना योजनानि सिङाव गंफ्रोमबो नखरानो 35 किल' माइरं मोनगोन। रेशन मुलाम्फागिरिफोरनि नखरनि साफ्रोम सोद्रोमाफ्रानो 5 किल'ग्राम माइरं मोनगोन। आरो जुदि नोंथाङा बेसेन होनाङै माइरंखौ मोनाखै अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। बे बारनिफ्राय बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफ्रानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनांगोन। मख'नो गोनांदि गलादारफ्रा माइरं हरनायाव केलेंकारि खालामो अब्ला गलादारा खैफोदाव गोग्लैनांगोन। बेनिखायनो रावबो गलादारफ्रा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। बेनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। बे नम्बरानो जाबाय 180034533611। नोंथांनि मोनसे अजदनि सायावनो रेशन गलानि बिगोमाया गोजा न'आव हाबनांगोन। लोगोसे नोंथाङा रेशननि थाखाय आरज गाबदोंब्ला नोंथांनि मुंखौ फारिलाइयाव नायनो हागोन। रेशन कार्डखौ जिल्ला बायदियै राननाय जागोन। नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार आरो आरज नाम्बार होनानै नोंथांनि मुंखौ फारिलाइयाव नायनो हागोन।